अलंबारखौ सोर बेबायदि खालामखो बेखौ मोननाय मोनब्ला आं आयै नायलाय खावलायफ्रानो गोसोम जाजोबलायबाय आरो बे मेगनफोरा गिफ्रुबा मा जानांगौमोन दे बोरो सोर मा जादों आयै नायलाय हनै अलंबारखौ सोरबा बुनानै हरदोंनो मोखां गन्थं अबस्थायानो गैथारला आयै सोरथो बिदि खालामहरखो नोंखौलाय मोनथिया आयै सोरमोनथाय आंखौ गारि सिंनिफ्राय देरनानै बुदों नोंनोथ' बेंग्रा मानसिया एसां मोजां साखरि मावबाय थानाय मानसिया साख्रिखौ गारनानै मा खिजानो ड्राइभार जाहैखो नोङो हो सोरनिबा मदद खालामनो बियो नोंखौ बेबायदि बुनो थाखायनो नोंखौ बरायनानै गारि सालायहोदोंमोन नों बेफोरखौ थर खालामदों औ अलंबार बिदिबोथ' जानो हागौ ना होमबा आं दा मा खालामनो दाबो मा खालामनानो नोंहा अलंबार बेनिखायनो नोङो आंनि माखासे बुंनाय बाथ्राफोरखौबो मानि माखासे समाव हिनजावफोरनि खोथाखौबो मानिनो गोनां जायो जायाफ्रा मा मिसा-मिसि बबेनि गारि बेफोरखौ बाद होदो आरो नों जेरै सिगांनिफ्रायनो साख्रियाव थांबाय थादों बेबायदिनो मावदो औ बाबा नों साख्रियावनो थांफिनदो दिनैनिफ्राय सोरांस्रि बिहामजाबो थांगोन ना ज' थांदो ज' फैदो जागोन दे आयै आं साख्रियावनो थांफिननोसै जोमै ओंखाम ओंख्रि जाबायबा थां खुरहैदो एसे जानानै आंबो ओंखारहैनोसै अफिसाव थांनो दे नों फैदोल' आं खुरहैनोसै देरहा आं अफिसाव थांनोसै फैलाय खनसे आं नोंखौ नायलांनो सोरांस्रि आं पायखानायावसो दङ थांदो आं दा लायनो थांसिगोन नोंखौ दे होमबालाय आरो खोनासंनाय देरहा नों लायनो नांला दे नै अलंबाराबो थांनोसैनो आं बेजोंनो फैफासिगोन दे जागोन दे सोरांस्रि अफिसाव थांनो ओंखारबाय औ जोमै थांनो ओंखारबाय ओमफ्राय अलंबाराबो थांगोन होनदोंमोन ना बहाथो ओंखारबायना ओंखाराखै ओंखारगासिनो र' नायलाय जोमै आं दहाय खामानिफोरखौ मावजोबनो मोनासै नों मावनानै दोनदो दे जागोन दे नोंलाय माखौथो सिन्था खालामदो आं दङ ना आं मावजोबगोन ओमफ्राय खालि नोङो हराव ओंखाम ओंख्रिखौल' संफै दै आं ओंखाम ओंख्रिखौ बारा संनो रोङा ना थोरसि लथा न' बां गासैखौबो आं मावगोन दे बिहामजो थांनो ओंखारबाय औ आयै ओंखारबाय दे फिसा मोजां थां मोजां फै बे अलंबारानोथ' मानो एसेबां गोबाव देलायखो अलंबार दाबो जाया नामा नोंहा जाबाय थौ दे फिसाफोर थांदो थां आं दासो अनुभब जाबाय गोदोनिफ्राय आं एसेबां गाज्रिमोन दा मोजां जानानै न'खराव बयजोंबो अनलायनो रोंनानै गोसोखौ बेसेबां गोजोननाय मोन्दों आरो बेनिख्रुइ खुसि मा नांबावगौ न'खरा गोजोनै अनलायनानै थाबाय थाब्लानो जाबाय माथोलाय दावखासो गोदोसो खावग्रामोन आङो दायो खावग्रा नंला नंगौना नङा नोंनि रुपसिङाव नायनि थुलाय दावखा नोंलाय मानोथो आंजों नांलायनो लामा लाखो आं बुंदोंना आं खावाखैथ' आं थाङाखैनो जेरावबो न'निफ्राय ओंखाराखैनो नों खावाखैब्लाबो नोंनि हौवाया खावदोंदां नोंनि हौवाया जोंहानि हौवाजों थांफादोंमोन न'आवहाय नोंनि हौवायानो लाबोखादों बे नोंनि थाखाय माथो बुनानै आथा मरा खालामासैथाय माथो बुथारनाल' दोनखो मा होनदों नों आंलाय मा होनदोंथाय जेबो होनाखै आं बिदिब्ला आंनि हौवाखौ बुना हरनाया नोंसोरसोमोन र' आइनो खोन्थाहैनि आं आयै फैलाय आयै आंनि खुगायाबो खुगा आरो मा बुंनानै लाफ्लांगोन देलाय थांनांसिगोन बहा थांखो बेलाय माबायै अलंबारखौ बुना हरनाया दावखानि हौवामोनसोनो दानि दावखाया फैदोंमोन आरो बेयो आंजों नांलायनायावनो बोरैबा ब्र' बुंनानै लाफ्लांबाय मा आंनि फिसालाखौ मा दाय नुनानै बेबायदि बुना होखो बिसोरो
थौलाय आयै न'सिम होसोलांनो। बिहामजो जोंहा बाबानिबो गोरोन्थि दङ बे। जोंहा बाबायानो माबा नङा माबा मोनसे खालामना लाखादों बियो। नङाब्लालाय बिसोरलाय मानो बुनो। जों दा गुदि मोनथिया बिजौ मोनथिया न'आव थांनानै दावराव खालामहैगोन। जों बिमा बिफाफ्रासो नांलायनाय जागोन। बेनिखायनो बिहामजो जोंनि मानसिया मोजाङैनो मोजां दङ, जेबोथ' जायासै, थाथोंसै। उनाव माबा मोनसे जाबावोब्ला बिसार खालामनोसै। आयै मोनथिखानानैबा ओरैनो हगारनोसै। थाथोंसै बिहामजो, जोंनि फिसालायाबा मा दाय मावनानै लादों जोंथ' मिथिया। गरम गरमजों थांनानै नांलायहैब्लाबो जानाय नङा। दाया जुदि जोंनिब्ला केसा सोरनि जागोन? बेनिखायनो सिरि थादो। औ थाथोंसै, आंनि हौवायाबोथ' एसेल' नंखाया। बिसोरनि थाखाय जों हिनजावफ्रासो नांलायलायनानै गाज्रि जाना थालायो। बोरैबा बुजादों हामदोंसो। नङाब्लाथ' बियो साख्रिखौ गारनानै गारि ड्राइभारसो जानो नागिरदोंमोन ना। बेनिखायनो बे गारि ड्राइभार जानायखायनो बियो सास्ति मोनबाय। दा गोसो सोलायफिनबाय। नंमारगौ, आं मैया इसोरनियाव फोथायनानै आर'ज खालामदोंमोन ना, इसोरा खोनासंबाय। माबा नङा माबा मोनसे जानानैथ' बे गोसो सोलायबाय। जेबो नङा दे थाथोंसै। आं बिमा जासिगोन। आंनि फिसायाबा माबायदि जानानै फैगोन? हौवासा जागोन ना हिनजावसा जागोन? बिफानि लागोन ना बिमानि लागोनथाय? जि नायनो लुबैदों आं। माला आंनि फिसाया जोनोम जागोन? आयै आंनि फिसा फैसिगोन। आं बिमा जानो मोनसिगोन। बिहामजो नों गाइखेरखौ लोंबायना लोङाखै? लोंबाय आयै, दहाय लोंबाय। औ बिहामजो, बेफोरबायदिनो सम सम गाइखेरफोरखौ लोंबाय था, जानो गोनांफोरखौ जाबाय था। अब्लासो नोंनि फैनो गोनां गथ'आ साइस्थ' जानानै फैगोन। आयै नों आंखौबो खामानि मावनो होआ, गाव हारसिं खामानिखौ मावगासिनो। दावखायाबोथ' दा ओरैनोसो दङ न'आव, बेखौनो साननैसो लिंहरथ'बालाय। लिंहरलायनो नाङा दे, आं फैखाबाय। औ दावखा, नोमबाजैया नोंनि खोथासो रायखांबाय थादोंमोन। दावखा, आइया आंखौबो खामानि मावनो होआ। नों साननैसो जोंहानावनो थालांथ'दो दे। औ बिहामजो फिसा, नोंबोनाङाबो फैखाबाय हनै। नों दे जिरायदो, आं खामानि मावहैनोसै। आरो खोनासंलाय बिहामजो फिसा, लेट्रिनफोराव थांनोब्ला हारसिं दाथांदै आरो दैफोरखौ थिखोनो नाङा। हनै दावखा फैखाबायना, बेखौ बुं। मा? आं खिनायाव दै रोगानो? एसां दामि न'खराव हाबा जाहैनानैबो आंनो दिनैसिम रावजोंबो दै लांना हैफेरजायाखै। आं मानो हैनो? नै आं खिनोसो ओंखारबाय। दावखा थौलाय आंनो दै लांना होलाय। दैया थाबलाय लांनो हायो माथो। मा दावखा, गाज्रि मोनबाय नामा? नोंखौसो नुबाय आरो आं बिहामजोफोरनि मादाव खिनायावबो दै लांना हैलाय लायनांगौ। जेनेबा संसाराव गावल' बिमा जादों आरो। सासे मन्थ्रिनि हिनजावाबो इसेबां आराम मोना बे। नोंलाय मानोसै? दावखा मानोथो इसेबां बिदि बुंलायनांगौ? लाङाबा लाङा होनना। ओहो आं लाङा। दावखा नों बावबाय गोदो सिख्ला समाव नोंनि जिउआव मा मा खैफोद जादोंमोन? नोंनि खैफोदनि समाव नोंजों सोर गसंदोंमोन? आं ना नोंनि नोमा? दिनै नों बेफोर गासैखौबो बावनानै आंखौ एसेबां अयनाय बाहायनो मालानिफ्राय सोलोंखो नोङो? बारा खोथा दाबु। नों बे न'खरनि बिहामजोसो, नाथाय बे न'खरनि फिसाजो। हायोब्ला नोंखौसो आं बाहायनो हायो। आंथ' दुगि मारिनानै लायाखैना। दे बुं, नोंनो मा नांगौ? आं होफैगोन, जिराय जिराय जा नोङो। थांबाय, फ्रिजनिफ्राय आंनो दै गुसु लाना फै। जागोन दे नों जिराय, आं लाना फैगासिनो। ए बिहामजो, नों मानो फैदों ओंखाम संग्रायाव? आं नोंखौ बुंदोंना नों दलद जिरायना था होननानै। मा लांफैदों नों? दावखा! नाङा आयै, दावखाखौ लिंहरनो नाङा। मा नांगौ नोंनो? मा लांफैदों नों आइ? फ्रिजनि गुसु दै लांनो फैदों आं। बिहामजो, बेबायदि मोदोम गाज्रि समाव फ्रिजनि दै गुसु लोंनो नाङा। फिसाया थान्दा हाबहैगोन। आंनो नङा आयै, दावखानोसो। बहाथो दै बिहरनाया एथ' गोबाव? दावखा